তিনি মহা সপ্তমী बेसे ब्रुम ब्रुम ने हायनो तक्राय हायनो हाय असम मताय हास्ते गनाङैनो लुकरक दिनि आमा असम मतायनो मताय रुई पालायलाय दङ केबो टक थारो केबो मिसिब थारो केबो पुन थारो टक रगले थारो या गजाना मिसिबते पुन रक थारो लाई दिनि जत जागावनो दुर्गा पूजा मताय असम मताय कायलाय दङ के आं तिनी फाइजाक मंगिया गामि सिनियर क्लाब बाजार कमिटी बाय काइजाक मंगिया गामि हातिवो के और मतायनो तियै तंकासां नि बिसिंतै डिसिप्लिन नि बिसिंतै गोबां मा एक्टिविटीज खायजाकनाय हुकुमो बान्दा संसार जागनाय के आं गिलातुलि बेरायखा तै सरदुकर केरावबो बेरायखा गोबां मा जागानो ताबाव सुदरात गोसां गोसां नो के कोइमों के तंकसंग बथांलाय नारो लायनानै आई आबनि यागुलो जानिजा श्री सिटीनि तंमों सामुं रायदार रखनो सोंनु खातिनि असम मतायनो रिगने कामजाक रखे खायजा गोबां जागोन सोंनुखा खातुंखा के आगे तो अब बुबागर रखजिमी असम मता खेम ताब तो सार्वजनिक नोंथांका सिनि तिप्रासार ताब गोबां जागोन असम मतायनो फालिलाय दङ कियाबा ताबो खानो social distance maintain खायै मास्क थबलायै बेरायलायनानै आबाराव जातियाव बायथुन मास्क सैनिटाइजार इउज खायबायथुन असम मतायनो ताबो किन्तु करona रगो बांनाय एरनाय आबान बागैनो हरजागो बायथुन जाय तंकसां बाइक रगो हुर कालाय हरफंगुरि लायै केफेक मानि रगो ता हामजाथुन सिनि सला सिग्ला बोरै सिग्ला रग program नै रगै आसो तंथावलायै फेक मंगनो यूज खाये वो प्रोग्राम बनाई किन्तु फेक मंगरगनो बिसा कम खाये एक्सीडेंट अंगिया रखने जानाय ताबो सुद्राले अबायके जों दिनै खारियाव माने कायसा एक्सीडेंट कक खनागा गारि खरगने थिमाने कक खनागा केबा साला सिग्ला रग फेक मंगो कलायै ओ असानि जरा रग बाइक एक्सीडेंट रगै लांमाता आरिना नांथो ओ ककनो जतन खाने कासारो जतन चिनार खुमलंगो सेव माव हपुं आबो तिके स्पिड के चालावनि सारा जामियो बङाय अना दा दाइ सिटिं माला बरमनि सिरि मुनियाबो बरा आजो मने हेदिना पालसे बुइथांना नाबो